आब'आ जि दुखु सहायनांबाय बेबा दा माब्रै दङथाय न'आव फैफिनथोंसै होननानै लायफिननो थांनायाबोसो खेबसे नङा खेबनै जाबाय आंना खाफाला बिदिनोखासै होननानै फैफिना फाग्लि रायखसि दाबखा उदै फिसायनि खर' जाग्रा जानायखौल' सिगां सिगां हो बे सिया सुइग्रो मानो बिदि बुङायै आंखौ मानो बिदि बुङो गाबदोंसो नों फाग्लि सुनि आंनि एसे मोजां फिसा हौवाखौ फोथैनो हानानै आरो गाबफ्लाबावदोंसो नोङो आयै नों आंखौ मानो बिदि बुंबाय थायो मा बुङा नोंनि थाखायनो आंनि फिसाया जिउ जोबदों बे जि जोमा गोख्रै सुयै